नैबे ओनसोलाव जे लामा आन्दायनाय जोंनि बर' फिसाफोरखौ लामा दिन्थिनो थाखाय बिथाङा ब्रह्म धोरोमनि गेजेरजों हारिखौ रैखाथि गोनां हारिनि मोनसे आन्दायनाय थासारिनिफ्राय मोनसे सोरां लामाखौ बिथाङा दिन्थिदोंमोन। बेनिखायनो दिनै बिथांनि 88थि थैनाय सानाव फैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे गुरुदेबनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायनि हरदों। 88थि थैनाय सान गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि दिनैहाय बे काजिगावआव बेखौ खुंनाय जादों। बेयाव फैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बर' फिसा हिसाबै सासे गुरुदेब कालीचरणनि बिथांनि होलांनाय बिहोमा, बिथांनि सान्थौ सानस्रि, बिथाङा सासे जिहेथु समाज सिबियारि, समाज संस्कारक आरो हारिखौ गोजोर खालामनायनि थाखाय जिफोर हाबा मावलांदों, दा बिथांनिसिम खेरलेबसे जोंनि सिबिनाय, जोंनि खुलुमनाय, मान होनाय बेखौ निस्सय साफ्रोमबो बर' फिसाया निस्सय होनो लुबैयो आरो बेबायदिनो आंबो दिनैहाय बेयाव फैनानै गावखौनो जोबोद गोग्गानाय मोनदों। मानोना गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ बिथाङा धोरोम फोसावारि, ब्रह्म धोरोम फोसावग्रा बिदिल' नङा। मानोना मोनसे समाव बर' हारिया मोनसे आन्दायनाय बायदि थासारियाव निस्सय दंमोन। जों हारिखौनो मोनसे दिग गैयै थासारि बायदियाव जों दंमोन आरो बे हारिखौ दिनै मोनसे दिग निस्सय होफिनदों। रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, राजखान्थि बिथिङाव गोजोर नङाब्ला मोनसे हारिया जे थांनानै थानो हाया आरो हारिनि राव आरो हारिमुवा माला गोजोर जायो जेला बे हारिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय अबंलावरिनिबो मोनसे हेफाजाब निस्सय नांगौ आरो बे अबंलावरिखौ हेफाजाब लानांगौब्ला मोनसे बिजों नांगौ, बिजों। आरो बे बिजोङानो जाहैबाय ब्रह्म धोरोम। आरो बेखायनो बै समाव नैबे ओनसोलाव जे लामा आन्दायनाय जोंनि बर' फिसाफोरखौ लामा दिन्थिनो थाखाय बिथाङा ब्रह्म धोरोमनि गेजेरजों हारिखौ रैखाथि गोनां हारिनि मोनसे आन्दायनाय थासारिनिफ्राय मोनसे सोरां लामाखौ बिथाङा दिन्थिदोंमोन। बेनिखायनो दिनै बिथांनि 88थि थैनाय सानाव फैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे गुरुदेबनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायनि हरदों। दिनै दानि इयुन सोलोंसा बिथांमोनहा दिनै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ हारियाव लाखिलांबाय थानांगौनि थाखाय आरो हारिल' नङा, जोंनि खाथि खाला साखाथियाव थानाय हारि माहारिजों लोगोसे जोंनि सारा आसाम, सारा भारत आरो सारा बुहुमाव दिनै गोजोर खालामनो थाखाय बेयाव स्कुल गायसननानै, फरायसालि गायसननानै फरायसाफोरखौ गियान होलांनाय बेयो थारैनो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। बेनिखायनो दिनै बे काजिगाव गुरुदेब कालीचरण ब्रह्मनिनो जोनोमनि मोनसे ओनसोल बे पर्बतजरा, बे पर्बतजरायाव फैनानै आं गावखौ जोबोद गोजोननायजों लोगोसे देरगानाय मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो
लोगोसे अफिस मेनेजमेंट कर्सेस, कम्पिउटार कर्सेस आरो कम्युनिकेटिव एन्ड सफ्ट स्किल एजुकेशननि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।